मिजिंथिदों बा खावलायबावगोन गावनि फिसालायानो होन फिसाजोआनो होन बिथांमोननि जोनोमजों फैफानाय माखासे टेलेन्ट थायो बे टेलेन्टखौ बोरैहाय दिरुननो हागोन बा बोरैहाय माने प्रसार खालामनो हागोन बेखौ नैबे जोङो बेबायदि प्लेटफर्माव जों लाबोनो सानदों ओंखायनो गासैबो गार्जेनफोरखौ जों खावलायदों जे बेबायदि प्लेटफर्मखौ लानो सेस्था खालामनांगौ जों बिनि थाखायनो बेखौ जों खस्थ' खालामदों आरो दा जोङो बड'लेण्ड गट टेलेन्ट होननायखौ जोंहा बेवहाय आसामाव बा जोंनि बड'लेण्डआव जायाखैमोन दा बिनि थाखाय गोबां मानसिफ्रानो गोबां रायजोफ्रानो बांद्राय बुजियाखैमोन दा लासै लासै बुजिबोबाय दा जोङो बड'लेण्ड गट टेलेन्ट होननाय माने जोंहा बेनो जोङो जिखुनु टेलेन्ट मोसानाय मुसुरनाय जों बेखौ बारे बारे बुंबाय थादों मिडियानि गेजेरजों मोसानायानो होन खन्नायानो होन मिउजिकआनो होन पार्सनेल टेलेन्ट जोनोमजों फैफानाय किसुमान टेलेन्ट थायो बिथांमोना जाय टेलेन्टआ प्लेटफर्म मोनाखै दिनै बेवहाय बड'लेण्ड गट टेलेन्टआव प्लेटफर्म मोनदों जेरै जोंहा मोसानो थाखाय गोबां प्लेटफर्म मोनोमोन खन्नायनि थाखाय गोबां प्लेटफर्म मोनोमोन खिन्थु किसुमान प्लेटफर्मखौ जों मोननो थाङाखै बा बिथांमोननो जों प्लेटफर्म होनो हायाखैमोन दिनै जों बेवहाय बड'लेण्ड गट टेलेन्टनि प्लेटफर्मा बिथांमोनखौ जों बुथुमना लाबोनो नागिरदों पार्सनेल टेलेन्टफोरखौ जों माबायदि मोनगोन जों बेखौ बुथुमगासिनो दं आरो गोजोन्थों। मेगा ऑडिशन एक्चुअली उदालगुरी में होगा और सबसे पहले बोलेगा धेमाजी डिस्ट्रिक्ट में क्या जगह का नाम कहते हैं सीमन छपरी में बहुत अच्छा टैलेंटेड स्टूडेंट है और बहुत छोटा बच्चा बहुत टैलेंटेड है। मैं चाहता है कि ये लोग और आगे जाए धेमाजी डिस्ट्रिक्ट का नाम रोशन करे तो और सबसे पहले थैंक यू तो बोडोलैंड गॉट टैलेंट जो ऐसा प्लेटफॉर्म लेके आया आप लोग जो बच्चे लोग को क्योंकि देखो आप लोग गांव में अंदर में वो लोग को प्लेटफॉर्म नहीं मिलता है तभी ये बोडोलैंड गॉट टैलेंट प्लेटफॉर्म दे रहे हैं तो मैं चाहता सभी लोग सपोर्ट करो बोडोलैंड गॉट टैलेंट को थैंक यू। ये पर्सन बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय लोगोसेनो दिनैनि बे जोंनि धेमाजि जिल्ला सानजारि नोगोराव फैनानै बड'लेण्ड गट टेलेन्ट जा अडिशन बेयो मोजाङै मोजां जाफुंबाय बिनि थाखाय आं गिबियावनो बड'लेण्ड ओशन कालचारेल डेभेलपमेन्ट बे टिमनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय लोगोसेनो मानगोनां आलासि जाजेस बिथांमोन जायफोर जाजेस बिथांमोना दिनै फैनानै बेवहाय बे अडिशनखौ साक्सेस जाहोबाय बिथांमोना खोब गोजोनदों जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव गोबां টেলেণ্টেড গথ'ফोरखौ নুনাनै आरो लोगो मोननानै লগতে মই সম্বৰ্ধনা জনাব বিচাৰিছোঁ আজি আমাৰ এই যেনেকৈ সেকেন্ড গট টেলেণ্ট অডিশ্যন তাত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ প্ৰতিযোগীসকলে প্ৰতিযোগিতাত ভাগ লৈছে তাৰ বাবে মই সকলো জাতি জনগোষ্ঠীলৈ মোৰ অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ লগতে অকল হিয়ে নহয় তাৰ পাছতে আৰু বিভিন্ন ডিষ্ট্ৰিক্টত এই প্ৰতিযোগিতা আৰম্ভ হ'ব তাতো বিভিন্ন ডিষ্ট্ৰিক্টৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীক নিশ্চয় ভাগ ল'ব মই তাক আশা কৰিছোঁ गासैबो गुबुन समाजनि मानसिफ्राबो बे बादायलायनायाव बाहागो लागोन आं बेखौ मिजिंथिदों आसा फारिदों जोंनि ओनसोलनिफ्राय सानजारि नोगोरनिफ्राय माखासे गोबां सुबुंफोरा बेवहाय बाहागो लानानै गोजोननाय मोनदों आरो जोंनि रोंगौथिखौ दिन्थिनो हादों आरो बेल' नङा गुबुन ओनसोलफ्रावबो जाहाथे गावबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बे मोनसे मोजां प्लेटफर्म जाहाथे बेवहाय बयबो बाहागो लायो बेखौ आं नोंथांमोन बयखौबो खावलायनायजों लोगोसे आरोबाव बड'लेण्ड ओशन कालचारेल डेभेलपमेन्ट लोगोसे जाजेस सारमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ सानजारि नोगोरनि जानानै बावहरनाय जाबाय बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज मटरसाइकेल शोरूमा नोंथांमोननो लाबोदों मेगालन मेला 31 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम खुंफुंजागोन मेगालन मेला नोंथांमोना थाबैनो फोनांजाब खालामदो फोनांजाब खालामनायनि राहा 9101547892 एबा 6003817191 लानो हागोन बाजाज पालसार प्लेटिना सिटी 100 आरो बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइकफोरखौ बाइकजों लोगोसे मोनफागोन गंसे फ्री हेलमेट खुलुमबाय जोंना फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूम सेरफांगुरिया फैगौ 31 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम मोनसे लन मेला खुंनो नागिरदों तो बे लन मेलायाव नोंथांमोना बिराद खम बिबांनि माबायावनो लन डाउन पेमेन्टआव गारिखौ मोनलांगोन आरो बेजों डाउन पेमेन्टआ स्टार्ट जागोन 9,999 निफ्राय दा गारिजों लोगोसे नोंथांमोना मोनलांफागोन फ्रि हेलमेट बेजों लोगोसे दङ माखासे फ्रि गिफ्ट्सबो मोनफागोन नोंथांमोना ओमफ्राय गासिबो रोखोमनि बाइक स्कुटि गासिबो कम्पानिनि नोंथांमोना एक्सचेन्ज खालामनायनि सुबिदा दं।